गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनो लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आनजादनि एन्सार खिनि माखासे कुइसन आरो एन्सारफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो चेक खालामबानो जाबाय नोंथांमोननि फिननाय होनायजों गोरोबना गोरोबाखै, आरो कमेन्टआव खिन्थाहर माबायदि हादों आरो हायाखै। आरो नोंथांमोना जुदि कुइसनखौ गोसोआव दङबा कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय। दा आङो दिनैनि भिडिअआव जिके आरो इंलिश ग्रामारनिखौ लाबोनाय जादों। आङो गासैबो मेथ्स रिजनिं जेसेबांनाखि कुइसन दङ 150था बिनि आङो एन्सार खि लाबोजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 1आव दङ, who is the chairman of Rajya Sabha? रायजो सभानि मासिगिरिया सोर? बाहाय बिनि फिननाया जागौमोन दा भाइस प्रेसिडेन्ट, लेङाइ हादरगिरि। बे कुइसन नाम्बारखौथ' आं सोहोनानै लानाय जादों। जोंना कुइसनाव कुइसन नाम्बारा आलादा आलादासोमोन नालाय, ए बि सि बायदि बायदि सिरिस दङमोन नालाय। दा आङो भिडिअ खालामनो मोजां जानायनिसो आङो बे नाम्बारखौ होदों। जेखि जादोला दा कुइसन नाम्बार 2आव दङ, who is the current chairman of NITI Aayog? निति आयगनि सोलिफु मासिगिरिया सोर? बाहाय बिनि फिननाया जागौमोन प्राइम मिनिस्टार, गाहाय मन्त्रि। नोंथांमोना बयबो हादोंआनो जानो हागौ। दा कुइसन नाम्बार 3आव दङ, what is the chemical name of silver metal? Silver धातुनि रासायनारि मुङा मा? बिनि फिननाया जागोन एजि। कुइसन नाम्बार 4आव दङ, हु कम्प'ज मिउजिक आलाकानन्दा? आलाकानन्दा मेथाइखौ सोर अनसायदोंमोन? बिनि फिननाया जागोन तन्मय क्राइप्टन नङाबा सानकुराज कानवरमोन। दा अपसनाव बबेया दङमोन, जायखिजाया बिसोर मोननैनि गेजेराव सासेयानो जागोन। नोंथांमोना बेखौ गोसोआव दं जानो हागौ। दा कुइसन नाम्बार 5आव दङ, which two countries are connected with Assam? बबे मोननै हादरफोरा आसामजों नांजाबलायो? बाहाय बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव भुटान आरो बांलादेश। कुइसन नाम्बार 6आव दङ, who is the grandmother of Sankardev? शंकरदेबनि बिबैया सोरमोन? बाहाय शंकरदेबनि बिबैखौ सोंदों। बाहाय बिनि बिबैया जागौमोन खेरसुति। कुइसन नाम्बार 7आव दङ, where is Greenland island located? Greenland दिपआ बबेयाव दं? बिनि फिननाया जागौमोन डेनमार्क। कुइसन नाम्बार 8आव दङ, which one of the following is the antonym of friend? गाहायनि बबे मोनसेया लोगोनि उल्था सोदोब? बाहाय बिनि फिननाया जागोन फ। गोबाङानो बेखौ आनफ्रेन्ड होदों जानो हागौ। आनफ्रेन्ड जाया, बिनि एन्ट'नमिया फसो जायो, मानोना फ मानि सुथुर जायो। दा कुइसन नाम्बार 9आव दङ, the last capital of Ahom kingdom? Ahom किंडमनि जोबथा राजथावनिया मा? बाहाय बिनि फिननाया जागोन जरहाट। जरहाटआनो जागौमोन आहम किंडमनि जोबथा राजथावनि। कुइसन नाम्बार 10आव दङ, who administer the oath of office to the president? हादरगिरिखौ सोर समायखिरा लाहोयो? बाहाय बिनि फिननाया जागोन chief justice of India. Question number 11आव दङ, the original name of Ranju Hazarika? Ranju हाजरिकानि गुबै मुङा? बाहाय रन्जु हाजरिकानि गुबै मुङा जाबाय कुमुद चन्द्र हाजरिका। कुइसन नाम्बार 12आव दङ, अन्नायमुदि is located in? अन्नायमुदिया दङ, बियो दङ जाहैबाय केरेलायाव। बिनि फिननाया जागौमोन केरेला। कुइसन नाम्बार 13आव दङ, Numaligarh refinery is in which district? Numaligarh रिफाइनारिया बबे जिल्लायाव दङ? बिनि एन्सारा जागोन गलाघाट। गोबाङानो होदों जानो हागौ गलाघाट। नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय मा माखौ होआमोन। दा कुइसन नाम्बार 14आव दङ, What is the collective noun of fish? नानि जथाय मुंमाया मा? बाहाय बिनि फिननाया जागौमोन सयल अर स्कुल। बाहाय सयल आरो स्कुलानो जागौमोन। कुइसन नाम्बार 15आव दङ, What is the collective noun of dogs? सैमाफोरनि जथाय मुंमाया मा? बाहाय जागौमोन एन्सारा लिटार, केनेल, पेक। बाहाय मोनथामनि गेजेराव अपसनाव बबे दंमोन नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरो नोंथांमोना नायबानो जाबाय। बाहाय बे मोनथामबो डग्सनि कालेक्टिभ नाउन। कुइसन नाम्बार 16आव दङ, What is the synonym for ferocious? फेरिजियासनि एखे ओंथि फोरमायनाय सोदोबा मा? बाहाय बिनि एखे ओंथि फोरमायनाय होनोबा गोबां दङ। बाहाय दङ एनगेरेट दङ, अप'प्लेक्टिभ दङ, इनरेस्ट दं, इनफिल्ट्रेट दं, मिडेन दं। बाहाय बिनि अपसना बबेमोन बेखौ नोंथांमोना गोसोखांबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 17आव दङ, Where have the Tocklai Tea Research and Institution? बाहाय टक्लाइ टि रिसार्च इनस्टिटिउसना बबेयाव दं बेबायदि सोंदों। बे दङ जाहैबाय जरहाटआव। कुइसन नाम्बार 18आव दङ, Where is the National War Memorial of India located? National War Memorial of India या बबेयाव दङ? बियो दङ जाहैबाय निउ दिल्ली। एन्सारा जागोन निउ दिल्ली। कुइसन नाम्बार 19आव दङ, Kuchipudi sari of which state? Kuchipudi सारिया बबे हादरसानि? बिनि फिननाया जागोन अन्ध्र प्रदेश। कुइसन नाम्बार 20आव दङ, The flag of which European country is essentially a red square with symmetrical white cross in the centre? बबे इउर'पियान हादरनि गोनांथार महरै मोनसे गोजा बर्गनि मिरुआव सिमेट्रिकेल गुफुर क्रस दं? बिनि फिननाया जागोन सुइजारलेण्ड। कुइसन नाम्बार 21आव दङ, Who is the author of the radio play Santa Sista Hrista Pusta Monadusto? नि माने सान्ता सिस्टा हरिस्टा पुस्टा मनादुस्ता नि लिरगिरिया सोर होननानै सोंदों। बिनि फिननाया जागोन डक्टर भुपेन्द्रनाथ शइकिया। कुइसन नाम्बार 22आव सोंदोंमोन, With which sports is Nayanmoni Saikia associate? बबे खेलाजों नयामनि शइकियाया सोमोन्दो दं? बिनि फिननाया जागौमोन लन बेल। कुइसन नाम्बार 23 दङ, Who among the following is associate with badminton? गाहायाव होनाय सोर सासेया बेडमिन्टनजों सोमोन्दो दं? बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव गपिसनानो जागौमोन थार फिननाय। कुइसन नाम्बार 24आव दङ, In which state is Jallianwala Bagh located? Jallianwala बागआ बबे हादरसायाव दं? बिनि कारेक्ट फिननाया जागौमोन पान्जाब। कुइसन नाम्बार 25आव दङ, Bhairabkunda is in the trijunction of which of the following? भैरबकुन्दआ गाहायनि बबे मोनथाम जंसनाव दं? बिनि फिननाया जागोन भुटान, आसाम एन्ड अरुणाचल प्रदेश। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो, आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन। आङो गासैखौबो कुइसननि एन्सारखौ आङो लाबोजोबगोन। मेथ्स, रिजनिं जिखि जाया मानो नोंथांमोनाल' भिडिअखौ नेनानै थाबाय थाबानो जाबाय। आरो फैगौ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आनजादनि थाखाय मोजाङै प्रिपारेसन जाबानो जाबाय। जोङो दा बे कुइसनफोरनिफ्राय आइडिया मोनबाय जोंना माबायदि कुइसन फैनो हागौ नेक्स्ट एग्जामफोराव। बेखायनो जेब्लायबो स्टाडियाव थाबाय था, जेब्लायबो गोसो होनानै फराय, नाजाबाय था। गोजोन्थों। Thank you.